जागोन देनाय आंखौ जुदि मोनथिबा बै बिबारि बै साला आंनि सिक्रेट नाम्बारखौ अबे बालाव मोनमारखोलै रखर फैबायलै आं बालनि फैबाय मा जाबावनो ओइ आं मा खालामबावनो दा आंहा जेथिंबो टेनसन गैयालै नेसुताय सेमन फैबाबो माथो टेनसनानो खाला आंनिया दिनैथ' आं फैबाय र' आं दिनै थांनो हाला बिबारि लानियाव गाबोनो थांगोन र' एसे खबर लाना फैगोन आं रखरा नेनोसैलै आंलाय माथो नोंखौ बावगारनो हाला नों आंखौ बोरै बावलांनो हाखो एसेबां थाबैनो माथो सैमाया रिसिभ खालायनानै जेबोखौनो बुङा बिबारि आब' आरो खेबसे खालायफिननाय र' खालायबावनि र' एबारलाय माथो दाननासो होबाय मा दाननासो होबावदों औ एसेबां गाज्रिखा बे सिख्लाया र' आब' मोनसे बाथ्रा माबा आब' माथो वाट्सएप थाबा प्रिफाइल नामाया नुजायोनो औ नंमारगौथ' प्रफाइला नुजामारगोन दिनै नायनाय औ नंमारगौबोथ' आं बावनासो दंमोन नायनि र' मा एसेबां गाज्रि सिख्ला मा एसेबां सैथान सिख्ला बियो प्रफाइलाव माथो आंनिसो फट' दङ मा औ एसेबां गाज्रि मानसि मोनथिगौना आयौ बिदिथार आरो ओइ सिख्ला नोङो जायानो जाया मानो नोङो खारग'वा मोनथिबायना मा नोङो मा सानदों आंनि मुं लानानै नोङो बिसोरखौ मोजां मोननो हागोन सानसेबाबोथ' नोंनि थार बाथ्राखौ मोनथिगोन ना बिसोरो नङा मा मोनमारदों बियो आंनि नाम लानानै सेंग्राफोरजों रायज्लायनो थै बिदि खालायनाङालै बदनाम खालायनो नागिरदों खोनालै मेगन सानानै दा जोंफोरा धोनि जाबायना बेनिखायनो खोना मोनथिलादे आरो मानि थाखायबा बियो बिदि खालायदों इसोरासो मिथिसिगौ ओइ बिबारि आब' नोंहा गामियाव सोरबाफोर दुश्मन दङ नामा इलै माथो रावबो दुश्मन गैया आंहा थेवब्लाबो बिबारि आब' बियो जायबा बिदि खालायदोंना नोंखौ मोजाङैनो सिनायागौ बियो औ नंमारगौ गायदे आगै बियो आंखौ मोजाङैनो सिनायामारगौ आरो बियो आंनि फट' अबाव मोनखो नोङो मालाबाफोर सोरजोंबा फट' खेबजानायमोन नामा आब' ओहो आङो रावजोंबो फट' खेबजाफेराखै मात्र फोजोंसाराल'सो आंखौ खेबदोंमोन सिगाङो होमबा नोंनि फट' अबाव मोनमारखो बियो सिख्लाया मोनथियाथ' ना आङो मालाबाफोर अबावबा थांनायाव आंखौ सिरि सिरि थिखांखुमादोंमोन खोना करेक्ट बाथ्रा बिबारि आब' बिदिनो जानांगोन औ आंनिबाबो बिदिनो खोना आंनिबाथ' गामि खाथिनि नङाबा गामिनिनो जानांगौ बै बैथालि सिख्लाया रागा जोंबाथाय आंनिया एकदम मोजां नङालै थिकसाय रागा जोंखायो आं ओइ मोस्रोमागै थौ जोंना गामियाव ओंखारलांनोसै CID खालायनो थांलायनोसै थु गायदे आब' बेफोरबायदि न'आव थाबाय थाब्ला जोंफोरो मोनथिनाय नङा सोरनिबा खुगानिफ्रायबोथ' मोनथिनो हाया ना जोंफोरो बेनिखायनो जोंफोरो एकदम थांबाय थानांगोन सानफ्रोमबो औ नंमारगौ दे दाथ' नोंसोरजों सायावल'सो मोजां सिं सिं खिजानि नोंसोरखौ सोरबा सोरबि मोजां मोनाबोथ' जानो हागौ ना धोनि जानायखाय औ नंमारगौबो दे लाइमोन आब' नोङो थिग बाथ्राखौनो बुंमारदों थुदो मोस्रोमागै जोंफोरा CID खालायनो थांनोसै औ गायदे आब' गोबावथार रायज्लायबाय बाथ्रा सानबाय ओंखाम संहैनोसै आब' थु आंबो संहैनि जमानो आब' नोङो नांलाया दे आं संगोन मानो नाङा जानो थु सानैबो जमा संगोन आरोलै थुब्लालाय बा बे आब' बादुलिया एसेबां गोबाव उन्दुबाय हनै सोरनिबा फनबो फैबाय थादों माथो दा मानसिखौ फोजाबाबो गाख्रबगोन रायगोन आंखौ सोरनिथो फन फैबाय थादोंलै आंनो रिसिभ खालायनि र'
सोरनि नाम्बार बा माथो सेबबो गैया ओइ नाखथि साला फुन्नि साला आंनि फनखौ दांनाङा मा मोनदों आङो हा फन रिसिभ खालामनो फैयो फैथारि साला फन रिसिभ खालामनो नागिरनायखौनो नोङो आंखौ इसिबां गाज्रि गाज्रि होनना रायदों गुन्दि बैतालि होननानै लाजियाबो खोना जेनोमोन नोमफ्राय खिन्थानाय आंनि फनखौ रिसिभ खालामनो गागाया उन्दुलांनायखाय फोजाया होननानै आंनो रिसिभ खालामनो नागिरदोंमोन आरो खेबसेल' फैबा बेलेग खनले खनले फैबाय थादों नालाय बिनिखायनो सोरनिबाफोर आर्जेन्ट फनबो जानो हागौ होननानै रिसिभ खालामनो नागिरदोंमोन आरोलै आर्जेन्ट खोथाबाबो आंनिसो आर्जेन्ट खोथा जागोन मोनथिबाय नोंसोरनि जाया दिनैनिफ्राय आंनि मबाइल दांनाङा मोनथिबायना आरो मा मोनफैदों नोंलाय आंनि रुमाव मा जेबो खामानि गैया नामा नोंनिया हा थां खामानि गैयाबा गन्थंआव थाव फोननानै थाफ्ले उल्थायना उन्दुयै थां बाराद्राय देखायद्रायो जों बिब' गदायसो आरो बिदि खालायथारो बालनि मालाबा सानलायलाङो आङो बे लाफाथियाबोखौ खिजानि जोंहानि आइ आफाया खिनोसो लाबोदों खोना हा साना मा जानो देनाय गोसोफोरानो साननायफोरानो जा गाज्रिखा इसोर बासिबाय दे बै बिबारि गुन्दिया सोला फन हरलायबाय खोना पुथुकुआ जुदि रिसिभ खालामनो मोनबा मा जागौमोन देहि भगबान एबारनिफ्राय आङो फनखौ गान्दु सिङाव दोननांसिगोन आं उन्दुबा नङाबा बिसोरो रिसिभ खालायगोन मालाबा फुथारगोन बिसोरो आंखौ बिबारि थैनो रोङि बैतालिया साला खामानि गैया नामा आंखौनो फन हरबाय थादों खोब गावखौनो सेलेब्रिटि सानना लायो खोना गाव गावनि नाम लानानै रायज्लायनायखौ खोब एक्ट्रेस सानना लायो खोना गुन्दिया साला लेबेलानो बाराद्राय खोब धोनिखाय लेबेल दिन्थिनो फैयो हे इसोर भगबान जेन बिबारि लोङा सिगांनि बायदि आरो भिखारि जाफिनो दे इसोर भगबान बिबय आंनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारला मोनथिबायना बिबारि नोङो गावखौनो सेलेब्रिटि बायदि सानना लानायखौ बन्द खालायदो नेरसोनखौ मा गोसोखांदोंलै थानो हाया मोनदों आङो दिनै नोंनि माथो खोनाया एसेबां दिन जाबाय सानथाम जाबाय सानथाम मानि रायज्लायालासेनो थानो हायाथ' ब्लगखौ खुलिना खेबसेल' रायज्लायगोन आं नोंजों सना खिजानिबा ब्लगखौ खुलिनोबो हानाय नायनि र' माव खुलियाखै नाम्बार गोदान बानायबावगोन आं रुख'ना नाम्बार गोदान बानायबाबोथ' खमसे खम 500-600 फैसा नांखागोन दाथ' आंनि आखायाव 50 थाखा थाइसेल'सो दङ बानायथारगोन आं थेवब्लाबो लागिबा आङो खावनानैबाबो बानायगोन जोंहा आइनियाव मोनाब्लाबो आङो सोरनियावबाबो खावथारगोन बानायथारगोन आं खेबसेबाबो रायज्लायथारगोन आङो दा नाम्बार गोदान बानायगोन होनदोंना बानायथारगोन नों नायबाय था आंजों रायज्लाया जादोंना नोङो रायज्लायथारनांगोन नोङो नोंसोर माबि आङो एसे शक खालायबाय दे खिन्थु बेखौ आंबोथ' बायदि आब' नोंसोरसो आं मोनथिनायानो थायाखैमोन बालि आं बुखिनायखौ खोनायाखैथ' बिसोरो हा आदैमोनालाय अबावथो थांनो नागिरदों जोङो ना सैमा मासे नागिरदों र' सैमा दंग्लि मा सैमा दंग्लिखौलाय मानो नांगौ नोंसोरनोलाय नांगौ जादोंमोन र'
एसेबां सैमा नांगौ जादों बालाय सैमा बुन्दा फिनो हाया आरो सैमा बुन्दिखौलाय मानो नांगौ जेव जेव जाव जाव जेव जेव जाव फिसा जासोयो आइसोनो सैमा दंलिखौ जोंफोर फिनो होननानै नागिराखैलै होमबालाय मानोथ' नांगौ जादों र' मायबा मोनसे कारनाव मा कारनहाय आंनो खिन्थानो हाया आरो खिन्थानो माने उनाव मोनथिगोन दे नोङो लाफाथि आब' बाराद्राय ब्राव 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 गावखौनो मार गोरों सानना लायखोना बे सासे मानसिया सैथानासो आं बानि गायदेना सायदे थांसै आंहा नोंसोरजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा न'आव खामानि गोलैसोना दङ खामानि मावहैनोसै आं हा थांदो आरोलै नोंखौलाय सोरथ' रायज्लायबाय थानो होदो जोंफोरजों खोबसो गायदे साला मोस्रोमारि बे सासे मानसिखौबो आं खिन्थु बारा थिग मोना दे इसे सन्देह जाबाय दे खिन्थु आङो बे सासे मानसिखौ नोजोर होबाय थानांसिगोन जोंफोर मिथिबायना सन्देहआलाय आंनिया बेसेसो जादों र' बारा थिग नंखाया बे मानसिया आब' लोगोफोर सरि दे भिडिअखौ दिनैबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय मा बुंबावनो लोगोफोर मबाइलानो बेसेबा हें जागासिनो हेंआनो हें एकदम माथा गरम मोनलायलांबाय आं दिनै दा बेनिखायनो दिनै दोनथ'नांबाय दे लोगोफोर भिडिअखौ डायलग होनो नागिरबानो हें जायो गोमोरलाङो मा बुंबावनो एबानो बोरैबाथार मा बुंबावनो आरो बेनि सायाव आंनि मबाइलाबो ओरै थिग नङा आङो लाइफआवना लोगोफोर गंबा स्क्रिन टाच मबाइल बायबाय गंबायाबो काम गैया माने मायबा नङा मायबा मोनसेबाबो प्रब्लेम थाखागोन आरो आंनि मबाइलाव जेमान गोदानबाबो मबाइलनि राहि गैया खोनालै आंहा भाग्य गैया खोना बेखौ जेब्ला आङो फार्स्ट टाइम एन्ड्रइड मबाइल बायदोंमोन ना ओमफ्राय बायखालिनो नेटबो सोबाय ओमफ्राय मोनसे भिडिअ नायबाय माबा सुइच अफसो जालांगारबायलै ओमफ्रायथ' साननैसोनि उनावनो गैला दुब्ला थैखाबाय अनानो जायासै रखरा मबाइलानो सुइच अफ जाना थाबाय फाहामबाबो गैया अनानो जायासै ओमफ्राय आरो साननैसो थानानै गंसे बायबावबाय ओमफ्राय बि गंसेयाबो बोसोरसेयानो जोरासै मास मोननैनि उनावनो टाच खालायनो हायि जागारगारबायलै बेखौ आरो बेनि उनाव गंसे बायबावबाय ओमफ्राय बे गंसेयाबो बेखौ मास मोनथामसोनि उनावनो केमेराया हामा जाबायलै सेल्फि केमेराया आरो ओमफ्राय मास मोनब्रैसो थानायनि उनाव आरो गंसे बायबावबाय ओमफ्रायथ' बे गंसेयाथ' नेटखौनो बोनो हाया रखरा 8 मिनिट 10 मिनिटनि भिडिअ मोनसे नायनो नागिरबा नोङो नायनो मोना नोङो आरो नोङो नायबाबो नेटाबाय थानानै नायनांगोन आरो भिडिअखौ नायनो होनना थुबाथाय गिदिंबाय थागोन ओमफ्राय 1 मिनिटनि उनावसो आंला ओमफ्राय नांथालायबाय ओमफ्राय आरो 1 मिनिट नङाबा 2 मिनिट दे ओमफ्राय आरो फैलायबाय एसे ओमफ्राय आरो नांथालायबाय बिदिनो नेथाब नायबाय थानांगोन होमबासो नोङो भिडिअ मोनसे नुगोन ओमफ्राय आरो बिदिथ' सोलिबाय थानो हाया ना नेट गैयाबा ओमफ्राय बेनि उनाव आरो गंसे बायबावबाय गंसेयानो जाबाय दा बिनो कार्टुन बानायबाय थानाया बिबो हेंआनो जाबाय थायो कत खस्थ'आव बानायो आं दा भिडिअखौ बानायबाबो लोगोफोर बि गंसेयाबो आरो बाइक खालिनो हें जाखादों रखरा मा बुंबावनो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाय दे आरो साबस्क्राइब खालाय थेंक इउ